जमदुवार बियाबनि सिङाव थानाय जानालिगाव गामियाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि गसाइगाव महकुमानि सिङाव एबा जमदुवार बियाबनि सिङाव थानाय जानालिगाव गामियाव इउपिपिएल दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि गासै 200निबो बांसिन सोद्रोमाफ्रा दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारखौ मोजां मोननानै जयनिं जाफैयो। जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी, मिरु इउपिपिएल दोलोनि CWC सोद्रोमा धनेश राभा, बावैसो इउपिपिएल दोलोआव जयनिं जानाय जमदुवार बियाबनिनो MCLA रेवरेवार नार्जिहारि बिथांमोनजों लोगोसे गोबां इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानानै बरायनानै लायो। आरो थांनाय बिपिएफ दोलोनि खुंथाय समाव बिटिआर ओनसोलाव रायजो राजाफ्रा असान्थिजों मोगा-मोगि जानांदोंमोन, नाथाय दायो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारनि समाव ओनसोलाव गोजोन फैबाय। गोजोनजों लोगोसे रायजो राजाफ्रा गावबागाव उदांस्रिखौ मोननो हाबाय, जायनि थाखाय दिनै प्रमद बर'खौ मोजां मोननानै गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्राबो सामफ्रोमबो इउपिपिएल दोलोआव जयनिं जागासिनो दङ होननानै एमएलए जिरन बसुमतारीया बेबायदि फोरमायो। दिनै जोंनि बे जमदुवार समस्तिनि सिङाव गोग्लैनाय जानालिगाव प्राइमारिनि आन्दाराव बे जानालिगाव बाजार साखाथियावहाय मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जादों। बे ओनसोलनि जाय बिथांमोनहा गुबुन गुबुन दोलोफ्राव दङमोन, गुबैयै बिपिएफआव खामानि मावनाय आरो गुबुन गुबुन माखासे कंग्रेसफ्रावबो खामानि मावनाय दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे रायजो राजा बिथांमोनहा दिनै इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै आरो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि जे मोनसे बाथ्रा बुंनायमोन, बे बाथ्राया दिनै मोगथाङाव जाफुंनायखाय बिथांमोना दिनै दोलो फैनानै जोंनावहाय जगदान जादों। आरो बे बाथ्रायानो जादोंमोन जे बिटिआरआव सरकार फैनाय लोगो लोगोनो मोनसे खामानिखौ मावग्रोनाय जागोन, बे जाबाय गोजोन, जोंनि गेजेराव गोजोन थासारिखौ लाबोनाय। खारन गोलाव मोनसे सम 17 बोसोर बिपिएफ दोलोआ जे समाव दैदेनदोंमोन आरो हाग्रामा महिलारि बिथाङा जे समाव चिफ जादोंमोन, बे 17 बोसोराव जोंनि बे ओनसोलाव गुबुन गुबुन बिथिङाव गोबां माखासे जाथायफोर जादोंमोन। हारि माहारिफोरनि गेजेराव मोनसे गावस्रालायनाय जादोंमोन आरो सरकार खुंथायनिफ्रायनो बै समाव सोरखौबा दाबि धमखि खालायनाय, सोरखौबा दाय गैयाब्लानो बुदलाबायनाय, बेबायदि मोनसे थासारिया जादोंमोन। आरो बेखौ नोजोर बोनानै दिनैनि बे 4.5 बोसोराव दिनै सुबुंफ्रा नुबाय जे 17 बोसोरनि राजत्व खालायनाय आरो नैबे 4.5 बोसोर, बेयाव माखासे बिथांमोना डिफारेन्सखौ नुदों। बे जाहैबाय दिनै जोङो बेबायदि गाज्रि थासारि गैला, दाबि धमखि गैला, बुग्लुंनाय सुग्लुंनाय गैलिया। गावनि गोसोबायदि नों राजनिति दोलोआव थानानै सोरनो गोसो जायो बिजों थांफानो हानाय मोनसे थासारिया दं, नाथाय बै समाव बिदि नङामोन। दा बिनिखाय दिनै रायजोफ्रा जोंनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै जयनिं जाफैदों। जों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों आजावनानै लादों आरो जोङो बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों जे जों फै, खौसेजों जों थानानै जोंनि बिटिआर ओनसोलाव जों खामानि मावनि। दा दिनैबो आं खावलायनो सानदों, दिनै गोबां दैदेनगिरियानो जाथों, रायजो राजाफ्रानो जाथों, साननो गोरों सुबुंफ्रानो जाथों, बिथांमोनखौ आं खावलायगोन, जोङो फै, जोङो मोनसे दोलोआव थानानै बिटिआर ओनसोलखौ जों मोनसे गोजोन थासारिजों लोगोसे जौगासार आरो बयजोंबो मिलिनो हानाय खौसेथि मोनसे ओनसोल हिसाबै जों दानानै लानि। बेबायदि जायोबा जोङो गोबां खामानि मावनो हागोन। आरो दिनै बिटिआरआव जोङो नुबाय जे गोबां माखासे जायगाफ्राव जों गोग्लैसोनायखौ नुदोंमोन, नाथाय नैबे सरकार फैखांनायनि उनाव जोङो खना खनला बबे जायगाखौ मा रोखोम जोङो जौगाहोनो हागोन, बेनि गासै हाबाफारिखौ जों मावनाय जादों। दा बेनिखायनो बे गासै थासारिखौ नुनानै जोंनि रायजो राजाफ्रा दैलि जोंनि खालि जमदुवार समस्तिल' नङा, गुबुन गुबुन जायगाफ्राव जयनिं जागासिनो दं। मैयाबो नोंथांमोना हयथ' खौरां मोन्दों, दतमायाव बेबायदि गिदिर मोनसे जयनिं हाबाफारि जादोंमोन। दा थिग बेबादिनो बे हाबाफारिया दिनै जादों। जमदुवार समस्तियाव इउपिपिएल दोलो देरहानाया बेसेबां जौखोन्दो रोखा जानानै दिनै जमदुवार समस्तिल' नङा, जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै, क'क्राझार पार्टी जिल्ला नङा,
सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै क'क्राझाराव मोननै पार्टी जिल्ला दङ क'क्राझार जिल्ला आरो गसाइगाव जिल्ला नाथाय सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै मोनसे क'क्राझारानो दा बेयाव जोङो मिशन क'क्राझार मोनसे लादों मिशन क'क्राझारा जाहैबाय क'क्राझार जिल्लायाव थानाय मोन 19टा जे बियाब दङ बिटिसिनि बे 19टा बियाबखौ जोङो गैयाब्लाबो 8निफ्राय 9टायाव देरहानो थाखाय जोङो एबार थिरांथा लादों आरो बेबायदि मिशनाव जोंनि बे जमदुवार समस्तियाबो बेयो जे जोङो थिरांथा लानाय बेवहाय बियो 1 नङाबाबो 2, 3 नाम्बारावनो दङ थारमाने बेवहाय जे जों देरहाखाबाय बेयो रोखा जाबाय कोनो मोनसे गुबुन दला बाव फैनानै जों कम्पिट खालामनो हानाय रोखोमनि कोनो मोनसे परिबेस गैया जों दा बेवहाय देरहाखाबाय थेवब्लाबो जोंनि थांखिया आं दहाय आगोल बुंनाय बायदि जोङो बयखौबो जाहाथे खौसेथि खालामनानै इउपिपिएल दोलावनो लांजोबनो हायो बेनि थाखाय जों मोनसे मिशन लानानै खामानि मावदों